लोगोफोर सेथियावनो साफ्रोमखौ बरायनाय थाबाय आं दिनै जोंनि गलामाखा भिलेजाव जानो गोनां सनमिलन 27-28 बेयाव सनमिलन दोङो नाइट सेटारडे नाइट ओमफ्राय सानडेनिफ्राय जागोन बेखौ आं खिथिगोन नोंसोरनो जोंनि सनमिलना माबायदि बेसेबां गिदिर जायो बेसेबां मानसि जायो आं बेखौ खिथिगोन नोंसोर अननानै नायलांगोन आरो भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना जागायजेननायनिफ्राय आं दाखालिनिफ्रायनो भिडिअखौ बानायदों आरोना फार्स्ट खुन्था गायजेननायनिफ्रायनो आं भिडिअखौ बानायनाय जादों ओंखायनो एसे गोलाव जागोन डिसक्राइब खालामालासिनो नायलांगोन आरोना सनमिलन जागोन जोंनियाव नै सेटारडे सानडे सनमिलन दोङो जोंनियाव आरोना दा सेटारडे सानडे खालि दिनै जायगा साफा खालामनाय जादों आरोना साहा लोंगासिनो आरोना दायो बिसोरबो साहा लोंगासिनो दायो बिथाङा सारा लाइननि खामानि मावगासिनो नै जोंनिया इज माय ब्रादार बिराद खस्थ' खालामनो गोनां जादों आरोना फाइनेलि सिगांनि माबाया जाखाबाय आरोना बेयाव स्टेजनि खामानिया जोब्बाय आरोना दायो ओंखाम जाग्रा पेन्डेल दोङो बे ओंखाम जाग्रा पेन्डेलखौ बनायनो थांसै आरोना जाजोबाखै बेखौ मावनानै फैनोसै डेक'रेसन दे वेलकाम मारै मोसागोन बेबायदि मोसागोन आरोना उपाय गैया हराव मावनो गोनां जादों नै जोंनिया हिट नुखादों दा बिबारखौ नै लोगोफोर नाय बेफोरबायदि बिबारखौ नोंसोरो नागिरबाबो मोननाय नङा बेलन सिखांदों नै फंबायमोना गलामाखा आइजोफोरनि मोसानाय बियो मोजां नायना ला लोगोफोर सिख्लाफोरा पात्ता मोना इसोरखौ मार गाजा मोसायो ओंखाम जादों आरोना नाय लोगोफोर ओंखाम जानायखौ खिथिदों सोर मोनदोंना मोनाखै नायफिनबाय थागोन आं खेबा मोजां फंबायमोना ओंखाम जानो नामायदों आरोना ओइ दासो माथो नोंसोरबो दे जादो मिथिबाय स्काय दासो दे जा फंबायमोन गोसो होनानै जा मिथिबाय आरो रडासिन जानाय नै जोंनिया रानग्राफोरा नै मावथिया आं जाग्राया दे जाग्रा मिथिबाय मोजां जा मोजां जा दे खामखौनो मोनाखै थोरसिखौनो जादो होमबा खाम मोनाखै दा खाम जाग्रा नोंसोर जाग्रोनोसै दे जाग्रोदो
भिडिअ'खौ बेसेबांनो फोजोबबाय आरो नायलांगोन आरोना माबायदि नुदों जोंनि गलामाथानि सम्मेलन जानायखौ फार्स्टनिफ्राय खिथिखादों होननानै डिसक्राइब खालामालासिनो नायगोन आरोना आं दिनैनि भिडिअ'खौ